खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी एनआईए केसनिफ्राय बेल मोननाय बाक्सानि लंकेश्वर बर' एबा बिलासै आरो सन्तोष केरकाटारि एबा के सिमां बिथांमोनखौ गामिनि सुबुंफोरा बरायदों। एनआईए केस नांनानै 10 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडिबिनि सोद्रोमा लंकेश्वर बर' एबा बिलासै आरो सन्तोष केरकाटारि एबा के सिमां बिथांमोना उदां अख्राङाव गोबाव सम बर' माहारिनि थाखाय दावहा नांबोनानै बर' माहारिखौ रैखाथि होबोनाय बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय खलबारि गामिनि लंकेश्वर बर' एबा बिलासै आरो 2 नं दुम्ब्रुगुरि गामिनि सन्तोष केरकाटारि एबा के सिमां बिथांमोनखौ खलबारि गामिनि सुबुंफोरा बरायनायजों लोगोसे मान बावदों खलबारि गामिनि रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों लोगोसे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' आरो हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिखौ मदद होनायनि थाखाय साबायखर बावदों बिथांमोनहा। दा उदां जानायाव जा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय आरो आसाम सरकारनिफ्राय ओमफ्राय आरो बिटिसि सरकारनिफ्राय जोङो केसखौ माबा आसाम सरकाराव फैनानै आरो दा आसाम सरकारनिफ्राय प्रमद बर' सारा जोंनि खामानिखौ मावनायनि थाखाय प्रमद बर' सारखौ धन्यबाद होयो जों आरो हेमन्त बिश्व शर्मा इसोरखौबो धन्यबाद होयो आरो बेयाव बुंनाय जायो रनजित बसुमतारी इखौबो धन्यबाद होनाय जायो आरो। 10 बोसोर जेल जादों होनना जों नोंथांखौनो मिथिनो मोनदों। दा माबायदि मोनबोनाय बे समाव? दा बे समाव जोङो जेलाव हाबजेननाय समावथ' बिदिनो जाथिनि थाखाय हाबनाय जादों आरो बेखौ साननानै लायो जोङो। ओमफ्राय आरो माखासे बिदिनो गोबां खस्थ' मोनबोबाय आरो रायजो राजानि थाखाय जेनेबा नांबोनाय जादों आरो रायजो राजानि थाखाय आरो माखासे माबायदि दुखु सहायबोनांदों अखा बांखा आरो हाब्रु दैब्रु न' बां गारनानै जाथिनि थाखाय नांबोनाय जादों आरो। ओमफ्राय नोंथांनि थंखौ फोरमाय। आंनि थङाथ' आंनि मुंखौथ' लंकेश्वर बर' होनो ओमफ्राय आरो गामि खलबारि बिलासै होनो आरो लंकेश्वर बर'। नङा लान्था गामियाव ओरैनो लान्थाबो होनो। दा जों गोजोननाय मोनदों। गतिके जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारजों लोगो नांनानै सेन्ट्रेलनिफ्राय लाबोदों। दा जोंखौ दा बिटिआर गभर्नमेन्टआ मोजाङै अनसायदों आरो। उदां अख्राङाव गथारबाय होनना फोरमायगोन नामा? दा जों उदां अख्राङावनो दं होनजायो। दा बेसेबांसो गोबाव जेल जाबोखो होनना फोरमायगोन? जों 10 इयार्स 10 बोसोर जाबोदों जेल जानाया। नोंथांनि जारिमिनखौ फोरमायनाय जिहेतु आफादाव एनडिबिआव थांनायनि जारिमिनफोरखौ। दा बिदि जारिमिनाथ' गोबां जारिमिन दङ बेखौथ' बुंजोबनो हालिया जाहैबाय। हारिनि थाखाय जों दावहा नांबोनाया बर' हारिनि थाखाय नांबोदों आरो। फैबाय थानाय समाव जिहेतु बिटिआर रेकर्ड जालांबाय बेनि सोमोन्दै माबा मोनसे फोरमायगोन नामा? बिटिआर जोबथेसालियाव थादोंमोन। औ जोंखौ बिटिआर रेकर्ड जानाय समावनो बख'नो हायोमोन जुदि बख'योमोनब्ला, थेवबो दाबो जेबो उसुबिदा जायाखै। दाबो जों गतिके गनो हानाय सुबिदायाव फैबाय आरो दा माखासे लोगोफोर दङ, बे लोगोफोरा बे साननैसोनि उनावनो गनायनि लामायाव दं आरो। खैजोनसो दंबावो? दा क'क्राझाराव 36 दङ, ओरै तेजपुराव 2 दङ आरो बेनिफ्राय बिश्वनाथ सारियालियाव 7 दं आरो। जिहेतु नोंथांनि थंखौ फोरमाय। दा आंनि गामिया 2 नं दुम्ब्रुगुरि। दा आं बेखौनो बुंनो सानोदि आंखौ दिनै खलबारिनि रायजो राजाफोरा आंखौ बेबायदि माने बरायदों, हाबाफारि लादों आरो आं बिथांमोनखौ साबायखर बावो। जोबथेसालियाव जोबजाना थानाय दिनै उदां अख्राङाव फैबाय, मा फोरमायगोन? गिबियावनो आङो बर' खौरांखौ बरायनाय जाहैबाय। आङो रायजोनि जानानै दिनै बिलासै आरो के सिमां दिनै हारिनिफ्राय ओंखारलांनाय बिथांमोना बर' हारि आफादाव दिनै 10 बोसोर संगठनाव अर्थात आफादाव हाबदोंमोन। गेजेर ससेयाव बिथांमोना सरकारजों हमजानानै 10 बोसोर जेलाव थाहैबाय। दिनै जों रायजोआ बेखौनो खुसि जायो जे दिनै बिथांमोनखौ जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा नांनानै सेन्ट्रेलनिफ्राय बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय दिनै जोंनि रायजोआ
रोजा रोजा गोजोननाय थाबाय जाहाथे बिथांमोना जोंनि गामियाव थानानै जोंनि रायजो बायदि माने उदां जानानै रायजो राजाजों खामानि मावलांगोन होननानै आङो दानो फंबायमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे बिटिआर सरकार प्रमद बर' आरो आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्मा रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय गोजोन्थों। माबा मोनसे सरकारनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा बिटिआर सरकार? जों बेखौनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनाव खावलायहरदो जाहाथे बिथांमोना दिनै जेरैहाय बिथांमोनखौ उदां माने अख्राङाव जेनेखा गामियाव जोंखौ मोजां मानसि रायजो राजाजों जिहेतु गोरोबलाय होफैबाय जाहाथे बिथांमोननि माबा मोनसे रिहेबिलिटेसन होनांगौ होननानै जोंनि रायजोनिफ्राय जाहाथे बिसोरनि जिउ दालांनायाव आलो गोजोनै जालांनाय जों बेखौ माने सरकारनियाव बा बिटिआर सरकारनियाव आसाम सरकारनाव खावलायनाय जायो आरोखि रायजो जानानै गोजोन्थों। आं दिनैनि बे खलबारियाव बिथांमोना नुजाफैनानै आं जोबोद रोजा रोजा साबायखर आरो बिथांमोननि फैनायनि थाखाय आंजों लोगोसे आंनि गामिनि आरो बिथांमोननि न'खरा अनेक खुसि जादों बिथांमोननि जिउ सोलेरा मोजाङै मोनफैदों आरो फैगौ दिनाव बिथांमोना जाहाथे आलो गोजोनै न'खराव रायजो जानो हायो बेखौनो आङो अनेक धन्यबाद थाबाय आरो लोगोसे दिनैनि बे बेलायाव आसाम सरकार प्लास बिटिआर सरकार बिथांमोननि नाजानायाव बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हादों आरो बिथांमोननि रिहेबिलिटेसन होनोब्ला अलरेडि सरकारा बेबायदि आसनि दंबायानो दं आरो होबायबो दङ आवगायबो एसे होदोंमोन दाबो निस्सय इसोरखौ होगोन आंहा आखा दङ जाहाथे होयो जिहेतु रायजोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय आरो मोनथों होननानै आङो बेखौ बुंनाय जाबाय।